फुंनि गोजोननाय आरो अननाय सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दानो बे समाव आं नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै जोबजासिम नायलांदो आरो जुदि मोजां मोनाब्लासो नोंसिनि गोसोसो जाहैबाय। दानो आं बे समाव जोंनि चिरां जिल्लानि सिङावनो थानाय बेबादिनो दैमुगुरि आरो माइनावपारा बे वाटार साप्लाइआव आं नायनायसैलाय आं थांनाय माखासे समनि सिगाङावनो बेखौहाय होखाबायमोन माने माबोरै दं माबोरै खामानिया सोलिनानै दङ बेखौहाय नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवबो आं देखायखांखाबाय खिन्थु आं दिनैबो माखासे भिडिअखौ नोंथांमोननो आपडेट होनो सानदों माने खामानिया दा बेसेबां आवगायना दङ बिनि बागैहाय आं नोंथांमोननो दानो बे समाव दिन्थिनो सानदों। बे जाहैबाय नैबे वाटार साप्लाइनि बेबो मोनसे मेटेरियेल्सखा माने बे जाहैबाय गोजौआवहाय बे स्टेन्ड आरो मोनसे स्टेन्ड माने लहानि स्टेन्ड बेखौहाय बियो फ्रेम बायदि बेखौ लागायना गोजौआवहाय वाटार टेंकि दोननाय जागोन आरो नों बेखौ दासिमबो मावफैयाखै नोंथांमोना नुनो हागोन बे माखासे मेटेरियेल्सफ्रा दाबोनो गोग्लैसोना दं। दा माखासे बैसागु बा माखासे मा जाहोननि थाखाय मावफैथ'वाखै जों बेखौ मिथिनो हाया खिन्थु मावगोन बिथांमोना गासिबो मेटेरियेल्सफ्रा सफैखाबाय नोंथांमोना नायनो हागोन बेनो आरो न'आबो आं बै नोंथांमोना दिन्थिहरदों नैबेनो आरो न'फ्राथ' कमप्लिट जाहैबाय बे वाटार टेंकिनि माखासे खामानिफ्राल' दा आद्रा जानानै दं आरोखि बिदिब्ला आं नोंथांमोननो देखायहैनि नै नोंथांमोना दिनैहाय नोंथांमोना नुनो हादों बोथोराबो जोबोद मोजां माने अखानि दिन माने बिफां लाइफां जेरैबो समायना रमायना सोमखोर मिथिंगाखौ नोंथांमोना नुनो हादों नोंथांमोना नायदोंनो माने जेरैबो फ्रेश बेबायदि मिथिंगा अब्ला आं नोंथांमोना सिङाव देखायहैनि माबायदि जानानै दं न'आ लायसिगोन आरो इयो नैबे अफिसाव दंफैसै अफिस सालायफैजेननायसै माने अफिसखौ नायफैदों माबायदि जाखो दहाय एसे सिगाङाव देखायखादों आं नोंथांमोननो माबायदि बोथोरा बिराद फ्रेश थान्दा ओरैबायदि गोजोन आरोखि बोथोरा नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोरबायदि समायना रमायना सोमखोर मिथिंगा गोदान गोदान बिलाइ खिलिनायजों बेफोरबायदि गांसोफ्रा बेबायदिनो सोमखोर ग्रिन जाबाय आरोखि बोथोरफ्रा बेबायदिनो दंफां लाइफां मिथिंगानि महरा सोलायबाय आरोखि बिदिब्ला आं देखायनि नोंथांमोनहाय जोंनि वाटार साप्लाइआ दैमुगुरि आरो माइनावपारा बे वाटार साप्लाइआ माबायदि अबस्थायाव दङ माबायदि बेसेबांसिम खामानिया सोलिनानै दं बेखौ नोंथांमोननो देखायनि नोंथांमोना आंजों लोगोसे नेरां खालामजाबाय नायदो नोंथांमोनाबो नायबेनो जाहैबाय जोंनि दैमुगुरि आरो माइनावपारा वाटार साप्लाइनि अफिस न' गासिबो वाल न' गासिबो कमप्लिट जाजोब्बाय दा बाखिखिनि बे वाटार साप्लाइनि खामानिल' दंसै बे वाटार साप्लाइआ जाब्लानो दैया चालु जासिगोन आरो नोंथांमोना आं सिङावनि नुथायफोरखौ देखायनि माबायदि जानानै दङ अफिस न'आ माबायदि बेखौ आं नोंथांनो मेन एन्ट्रि गेट जागोन नै बेफोरनोसै नायदो आं दा सिङाव हाबबाय माने बेजों एन्ट्रि गेट जागोन आरो बेजोंहाय हाबग्रा अफिस दरजा जागोन आरो बेखौ नै मेटेरियेल्सफ्रा गोबां सफैनानै दङ बेखौ माबे खामानियाव बाहायगोन दा बुजिस'नो हाया मिस्ट्रिफ्रासो मिथिसिगोन बेफोरबायदि गोबां मेटेरियेल्सफ्रा सफैनानै दं आरोखि नै नोंथांमोनाबो नायनो हागोन नै बेनो सिंनि नुथाया नोंथांमोना देखायगासिनो दं आं नै सिंनि नुथाया बेनो बाखिनि न' अफिसफ्रा दा गासिबो जाजोब्बाय खिन्थु नैबे दै वाटार टेंकि नैबेफोरखौल' बसायनांगौसो आरोखि दा बावैसो एसे समनि गेजेरावनो फैनो हासिगौ दा साफ्रोमबो मिस्ट्रिफ्रा न'आव दंहैयो दा बेखौ मावगोन गासिबो अस्त्रफ्रा सफैजोबखाबाय दा बेफोरनोसैनि अफिस वालफ्रा बेफोरनो आरो न'आ नायदो नोंथांमोना न'खौहाय बै जाहैबाय फिल्टार माबा जाहैबाय नोंथांमोना देखायनि नैबेफोर गासिबो मेटेरियेल्सफ्रा सफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै न' सिङावसो दोननांगौमोन बेखौ नैबेफोरनो आरो अफिस न' सिंनि नुथाय नैबेफोरो फाइनालि आं दा अफिस न'आव सफैबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांदो आं अफिसखौ खेंनानै नायनि माबायदि अफिस न' सिङावहाय बेफोर गासिबो गोजौआवबो सिलिं होफैजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन गासिबो सिलिंफ्रा अके गासिबो मोजां जाजोबदों दा आं अफिस सिङाव नोंथांनो देखायहैनि माबायदि अफिस सिङाव माबायदि जानानै दङ नोंथांमोना आंजों लोगोसे रायखांबानो जाबाय नै आं अफिस न' सिङाव हाबनानै लोगोफोर नायदो
बेफोरनोसै आरो बाखिखिनि खामानिफ्रा आलादा दङ अफिस नङाबा गासिबो जाजोबो आरो जास्ट बे बानायनानै खालामनाय वाटार साप्लाइनि खामानिफोरल'सै आरो नोंथांमोना नायनो हायो सिंनि नुथायफ्रा बेबायदि आरो अफिसनि सिंनि नुथायफ्रा गोजौनि सिलिंखौ नुना नायनो हायो बेयावनो अफिस गियारफोरनि वाटार साप्लाइ खालामग्रा पाइपफोर नुनाय थागोन पाइपफोर थागोन गिबियावनो दरजाखौ नोंथांमोना खेंनानै अफिसनि दरजा बेफोरबायदि बाहायनाय लुक्सफ्रा बिराद समायना आरोखि नोंथांमोना नुनो हागोन बेफोरबायदि बे अफिसनि बाहेरानि नुथाय आरो बेफोरो बेफोरबायदि अफिसफ्राथ' मोजाङै जाजोब्बाय बिदिनो गासैबो क्लियारानो जाबाय बेनोमोन लोगोफोर आं दा अफिसनि नुथायफोरखौ नोंथांनो देखायबाय सिलिं देखायबाय आरो बाखिखिनि गाहायनि लुक्स नुथायफोर माने साफा खालामथ'वाखै माने माखासे इन्ट्रेस्टफोरखौ बेयाव नोंथांमोना नायनानै गार्डेन बायदिसिना गोबाव सम जाबायमोन लोगोफोर माने ब्लगाव फैया माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ देखायफिननाय जासिगोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै नायलांदो आरो जेब्लानाखि चेनेलखौ बा चेनेलाव दासो गोदानै फैदों बिथांमोनाबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांनिसिम गुरै खावलायनाय थाबाय दा बे समाव आं मोनसे सिरिज होबाखैनि मोनसे दा अफिसनिफ्राय आं ओंखारबोफिनबाय दा बेखौनो आरो आउटलुक्सआ माने बाहेरानि नुथायफ्रा बेफोरनि गोबां मेटेरियेल्सफ्रा दङ गासिबो जगार जाफैजोब्बाय दा जास्ट मावनांगौसोल' मिस्ट्रिफोर फैलानो बेफोर गासिबो जासिगोन आरो बेबायदिनो नैबे भिडिअफोरबो माबा दोनबायबो बिदिब्ला आं गाखोयैनि लोगोफोर लोगोफोर बिराद थान्दाबो जादों बिदिब्ला आं गाहायाव गोजौआव गाखोलांनो माबा बोथोरा बिराद समायना लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो हागोन नैबेफोरनि जायगाया आरो बेफोरावहाय माबोरै जागोन बुजिस'नो हाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेफोरबायदि मोनफ्रोमबो खामानिया जाजोब्बाय नैबे फायखाना जाहैबाय आरो फायखानाबो लुबाय लेट्रिनबो लुखाबाय बे अफिस न' जाहैबाय बे ओमफ्राय आं दा नैबे फिल्टार बक्सआव दंफैयो गोजौआवहाय नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोनाबो खावलायदों माने जेब्लानाखि दैमुगुरि आरो माइनावपारा बे वाटार साप्लाइआव गोग्लैयो नोंथांमोनाबो फैनानै माब्लाबा नायफैनो हागोन जायफ्रा नायनो गोसो दंब्ला माने माबायदि खामानिया सोलिना दं होनना नोंथांमोना साननो हागौ दा बेनिखायनो आं माखासे नुथायफोरखौ नोंथांनो देखायखाबाय बेफोरनो आरो नोंथांमोनाबो नायदो बेफोरनोसै